जिल्ला पर्यायनि जोंहा मोनसे जथाय सावरायथाय बे सावरायमेलनि गेजेरजों जोंनि फैगौ MP इलेक्शननि स्ट्रेटेजिनि बेलायाव आरो जोंहा सिङावहाय मोनसे धोरोम दङ इउनिटि माने मा होनो एलायन्सनि धोरोम बे एलायन्सनि धोरोम बायदियैनो जोङो दिनै मोनसे जथुमदों बाखि जेबो इम्पर्टेन्ट खोथा गैया। बिजाथिखौ लानानै सावरायनाय जागोन नामा? बिजाथिया बे जोंनि BJP दोलोआ बेवहाय आखाइ होआ। बे माबाया क'क्राझार लकसभा समस्तिया ST समस्तिया जोंनि माबानि थाखायनोखा UPPनि थाखायनोखा खथाया गतिके बेवहाय बेखौ लानानै सावरायनाय जानाय नङा बे जोंनि हाइकमान्डनिसो डिसिसन जागोन। सोर बाहागो लागोन सार बेयाव BJPनिफ्राय? BJPनिफ्राय अशक सिन्हाल मिनिस्टार बिथाङा दंफैयो आरो जोंनि BTCनि BJP क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लानि दं बाखि जोंनिया चिफ सार दं आरो मानब गेदेर मन्थ्रि UG ब्रह्म सार दं आरो EMफोर दं ओमफ्राय जिल्ला जोंनि स्टेट सेन्ट्रेलनि जोंनि लिडारफोरबो दं। BJP आरो UPP जथायै हाबा मावनायखौ लानानै माबायदि मिजिंथिदों? जोंहाथ' 100% जोंखौनो माने नैथि साननाय जोंहा गैयानो जेरावहाय जों सरकार दाखागोनानोखा बेनि बेलायाव जोंहा साननांगौ गैया आरो क'क्राझार लकसभा ST समस्तिनिफ्राय UPP दोलोआ देरहानानै BJPखौ सापर्ट होगोन आरो जोङो सेन्ट्रेलावबो सरकार दागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।